हेल' लोगोफोर आंहा दिनै बेरेफुंजाम थांजानो नोंथांमोनखौ क'क्राझार स्टेशननिफ्राय बरायहरनाय थालायबाय लोगोफोर। नै आंहा दिनै इमारजेन्सि गुवाहाटीयाव थांनो गोनां जादों। फुङावनो सिखारना फैबाय। नै लोगोफोर ट्रेनाव रावबो गैखाया, जों बोराय बुरै सानैल' बे सिटआव। हरैहाय बे साफा सानैल'। एकदमै कासार आजादिनि ट्रेन गाखोनाया गैखाया मानसिफ्रानो। दैया गिदिरथारलै ब्रह्मपुत्रआ। गय जाबाय मादैयानो। गुवाहाटी स्टेशन मोनबायहाय आंहा नै दासो मोनफैबाय। 10:30 बारबाय। खयथा जागोनथाय बिफा? नै मादैया गुवाहाटीयाव जाला बुद्रुद्रु फैबाय। नायजाया रावबो बिदि फैया बे, आंसो थाबायफैयो। गुवाहाटीयाव फैबाबो गोसोआवनो थाया जायगाखौनो, लामाखौनो। ओरैबादि आन्दायोना आङो बे स्टेशनाव। आन्दायखौहाय। मेंबायहाय गाखोलाय ओंखारलाय। आयौ फैगोनसो। ट्रेनानो जा लेट जाबायना। अखा हानायसो लाजाया। अखा हानाय गुवाहाटी टाउनानो। बोराय बुरै जि सिथाबलायनायसो साथा गंसेयाव। आयौ बेनो जाबाय गुवाहाटीयाव बेरायफैनाया। मा जाबावनोसै। पल्टन बाजार ना बिफा? गैया जेबो मोना नुवा। अखा हाना होथेजोबनाय। साथाखौ लाजागौमोन दां। किमान है सबसे बहुत दाम हो रहा है। कुंटू लगे 100 टका আছে, 150 टका আছে, 200 टका আছে, 250 আছে। कुंटू लगे लालाय मोनसे। 250 कुंटा? हां 250 कुंटा। 250 वाला दिखाइए। दे तो 250 टका दे এটা চাও কোয়ালিটিটো কেনেকুৱা। কোন কিমান দাম? ये 250 का 200 का 150 है। कम नहीं कम কি ফিক্স দাম রে? অলপ কম কর। कम ना होगा जो गुवाहाटीनि साथा गोदान नै लोगोफोर। साथा मोनसे बायना लाबाय। बोराय बुरै सानैजोंसो उग्रायलायदोंमोन। मा बुंबावनो, गोरिब मानसि गारिबो गैजाया, ट्रेनजोंसो फैदों। आंबो गारिखौ बासखौ डाबल गाखोनो हाया, बेखायनो ट्रेनजों फैनानै बासजों थांसै। बोरै अबेथिं थाङो? सिदा। आंहाथ' मोनथिखाया। गुवाहाटीखौ आं मेल्ला फैबाय थायो, गोसोआवनो थाया। सैमा हासुनाय बायदि हासुदेरलांजोबनांसिगोनसो दिनै गुवाहाटीखौ। देनां मोनामसु फैनो मा जाबावनांगौ जाखो, गोसोआवनो थाया। नै लोगोफोर
गुवाहाटि टाउनाव फैनाया फिसाजोनि लजिङाव फैना ओंखाम संखानानै लाबोनानै जाफैलायबाय मादैया बेखौलाय मा दखानाव बायलायनानै जानो थावा बिसोरनि माइरं ओंखाम आं जानो सुखुथारा आं फैबाथाय संखानानै टिफिनाव लानानै फैयो सप्तासेयाव ओमफ्राय फिसाजोनाव जाफैनोसै अमा एवनायसो लोगोफोर जेबो गैया अमा दुइटायावनो सिखारदों माने दुइटायाव सिरि मोनदों आं अबेबा थांनो होनबाथाय हराव उन्दुनो हाया उसकुथु जायो ओमफ्राय दुइटायाव सिरि मोनबाय उन्दुआसै ओमफ्राय आरायथायावनो सिखारनानै ओंखाम संजोब्बाय फामि फाहिरिसा गोबौखौला नोंनि मनाया बोदों नै मोनबाय नांला बोराय बुरै हप्तासेआव ओंखाम लाबोना जाफैबाय जों सेभ खालामाबा मोरै जालायखो जानला मानला फैसाया गारजायो फैसायानो गैया जोंहा गरिब मानसि लोगोफोर बिराद सेफटि खालामो बेदरानो खिन्थु बेदर बायनानै जानायखौ खिन्थु सेफ गैया जानायावबा गुवाहाटि टाउननि हटेलनि ओंखामखौ आं जानो सुखुथारा बेदरफोराबो मोनसे मोजां सङा एवा आं बिसिनि एरियायाव गैया दस्राफ्राव दं खोमा मोजां गैया ओंखामखौ नुफैयाखै आं थेवब्लाबो ओरैनो सोलाबा फुङावनो एसे जाखाबाय जोंहा आं ओंखाम जाखायाबा ओंखारा देहाय एसे जाथारनांगौ आंहा बेदर नामा ओंखामा हरसेसोआव गुदुङैनो थादों गुसुद्राय जायाखै जाखांबाय लोगोफोर बांद्राय बुरजा जायासै प्रसाद बादि एसेल' जाबाय फुङाव जाखाना फैनाय ना गैला जोब्बायनो गुवाहाटियाव फैनाया बिबार बारि नुबावदोंसो नै रिक्साबो नुदों टाटा मबाइल नुदों नै दखान फिसा फिसा नुदों नै लोगोफोर गुवाहाटियाव फैनाया आंहा बेखौ नायनो फैदों नुदों नै ट्राक गोलाव गोलाव थाबावो बेयाव र' मा नुयो देखायलांगोन लोगोफोर नै बैसोरो ज' ज' थादों नै मेल्ला हाग्रा दंबावसो गुवाहाटियावबो लोगोफोर नै मेल्ला हाग्रा दं गुवाहाटियावबो बैबा मा जाखोबा बेवबा इन्डियान अइल आसाम अइल बेखौबो नुबावबायसो हिन्दुस्तान पेट्रलियाम लागाव बेखौबो नुबावबायसो लोगोफोर गुवाहाटियाव फैनाया हनै पुलिस हिन्जाव दाखुखौ नुबावबायसो
औवाबो नुबाय लोगोफोर हनै औवा गुवाहाटिनि औवा नैबे मा न'थाय दंफांनि न' लोगोफोर मा न'थाय खोन्थाहरलाय कमेन्टआव नै थिंखि बोराय नुबावबायसो हनै खिजुर बिफां गोथै नुदों आंहा लोगोफोर खिजुर बिफां गोथै गुवाहाटियाव मेरला नुफैबाय आंहा साला टाइल्सबो नुदों नै टाइल्स आयौ नैबे मा बुस्थु जि मोजां आयौ बालाजि टेम्पोल लोगोफोर बालाजि टेम्पोल पार्क बेयो मन्दिर नै आयो मालाबा फैगोन आं लोगोफोर बाव गैया दिनै हाखु दाखुसो नै जोंहा लोगोफोर बास स्टेन्ड मोनफैबाय बास गाखोनानै थांसैलाय दाना लोगोफोर नै लोगोफोर स्टेन्डआव फैबाय सफैबाय हावरिया खाफाल गारिबो गैजाया मा खालामनो मालाय सालायनायखौ गाखोआबानो उफाय गैया बिरनो गोसो जायो गुवाहाटि टाउनाव मोसानो गोसो जायो माथो बासानो गैला नामा बबाव थांजोबखो बासालाय जों गाखोगोन बासा अबे जाखो रास गोलाव 1:30 बाजि फसला जायगा बोलाथा नैबेसोमोन नामा बासालाय बेयावसो थाखायो जोंना क'क्राझारनि बासा थांजोबखाबाय गंसेल'सै खुनुरुखुमसो बेखौबो नैहाय मालाय गुवाहाटि स्टेन्डनि टिकेट होग्राया बरिया मोजांखा ओरै नायखोदावलाबाय थानोसै आं जाम्बि जाम्बि दिनैसो फैमोननाय Ini raha K'क्राझार बङाइगाव बरपेटा टिकेट दहाय बुकिं खालामहरदोंमोन ना साथामा र' टिकेट मोनाखैना जोंना नैबेनो गाखोगोन बासा लोगोफोर नै गारिया मोनबाय ओमफ्राय सिङाव आवसिया गाखोबाय गारिया इसे आंथ' गाखोनो हागोन ना हाया आंसो मिथियो बिदिनो एसि गारि टनटना हाबनाय लोगो लोगो मोदोमजोबखादों गारियानो बोरैबा थांनोसै नायनोसै लोगोफोर हानो हाया गाखोनो साहा लोंबाय नै बरपेटायाव साहा लोंबाय
কাক ভিডিও ক্যামেরা করছে চাই আছে साहायानो गोथावखा जा गोथाव बरपेटानि साहाया